Hello लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो वेलकाम बैक टू माय चैनल ओमफ्राय नै मा होनोमोनलाय लोगोफोर आङो नै न'आव थांनो नागिरदों न'आव माने दिनै ओंखाम गोरलै जागोन नालाय जोंहा ओमफ्राय बेखौनो थांनो नागिरदों आरो ना आं लोगोफोर होमबा नायलांदो लोगोफोर भिडिअखौ खनसे नायहोनो आरो नों बिजों नै न' मोनफैबाय आरो ना नै सासेया जोंना अमा माबादों आरो ना गिदिर गिदिरमोन नालाय गोदाफिनदों आरो एसे फिसा फिसा खालायदों ओमफ्राय आङो साहा फुदुंबाय ओमफ्राय बेहा नै अमा गोदागारदों आरो अमा नै अमा बेदरा गोदाखांबाय आरो ओमफ्राय बेखौहाय खावसे बिबु बिदैजों एवनोसै खावसे मुलाजों एवनोसै आरो नै एवहांजेनबाय आरो बिबु बिदैखौ एवजेनहांबाय खोमसिलायबाय कारेन्टबो गैया खोमसि खोमलाव जाजोब्बाय गोजांनोथ' मा नायखो नोंलाय आं नोंखौसो फट' खेबदों आं टिभियाव नायदो गावखौ नानिसो जायो नैबे जाहैबाय दाउ रेजेक एवनाय नै अमाजों मुलाजों एवनाय नै एबार अनलानि फारि सफैबाय आरो ना अनलानि बेदर एवगासिनो गोरानैनो होयो नोङो ए ओंखायनोथ' नोंखौ गोरानै होयो नामा सानदां एरबाय थानांगौहाय फिथर जायो गोदोनि बायदि उवाल खाथियाव लालायलायनाय बेखौ बावलांबाय साबसिन जायो एरबाय थानांगौ दांजायो नङा आंहा ए आंबो अनला ओंख्रि नै बिफा फिसाजोआ बोलो गोराखा बेबो बोलो गोराखा नायदों एरहर नङाबा सोरबा सासे सोरबा सासे एरहरग्रा जाबाय थांगौ